खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबावबाय। आं दायो नोंथांमोननि गेजेराव मोनसे इम्परटेन्ट नटिफिकेसन लाना फैदों। बे जाहैबाय आसाम पुलिसनिफ्राय भेकेन्सि ओंखारदों। गासै 194 पस्ट दं लोगोफोर। पस्टनि नामा जुनियर एसिस्टेन्ट डिस्ट्रिक्ट लेभेलाव आरो जुनियर एसिस्टेन्ट हेडक्वार्टार लेभेलाव आरो स्टेन'ग्राफार दङ लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि नायलांबानो जाबाय। नोंथांमोना बेवहाय नुदों बिनि ग्रेड पेआ जादों 6200 पार मान्थ जुनियर एसिस्टेन्टआव आरो सेलारिया 14,000 निफ्राय लानानै 49,000 सिम आरो स्टेन'ग्राफाराव नोंथांमोना नायबानो जाबाय 14,000 निफ्राय लानानै 49,000 सिम जागोन आरो ग्रेड पेआ 8,700 जागोन। एसे बारा आरो बे नोंथांमोन। स' नोंथांमोना बेवहाय लास्ट डेटखौ नुदोंमोन मेनि 4थमोन बे लास्ट डेटआ, नाथाय कभिड-19 थाखाय नोंथांमोननि अनलाइन एप्लाइ डेटखौ बारायना होनाय जाबाय, एक्सटेनसन खालामबाय आप टु 15 जुन 2020 लोगोफोर। जुदि नोंथांमोना सोरबाफोर एप्लाइ खालामनो हायाखैमोनब्ला नोंथांमोना दिनै एप्लाइ खालामनो हागोन आरो 15 जुनसिम नोंथांमोना एप्लाइ खालामबाय थानो हागोन। स' नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लाइक खालामनो दाबाव। दानिया नायदो लोगोफोर, बेवहाय पस्टआ दङ जुनियर एसिस्टेन्ट, बियो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार लेभेलनि बियो लोगोफोर, हेडक्वार्टार लेभेलनि बियो जुनियर एसिस्टेन्ट। बेनि पस्टआ दङ आनरिजार्भआव 3 दङ हौवाफोरा, हिन्जावफ्रा 1 दं। अबिसिआव दङ, एमअबिसिआव दङ 2 दङ हौवाफोरा, हिन्जावफ्रा 1 दं। एससिआव 2 दं हौवाफोरा, हिन्जावफ्रा 1 दं। एसटिएचआव दङ हौवाफोरा 1 नाथाय 0 दङ हिन्जावफ्रा। एसटिपिआव 2 दं हौवाफोरा, हिन्जावफ्रा 1 दं। इक'नमिक विक सार्भिसआव 1 दं हौवाफोरा, हिन्जावफ्रा 0 दं लोगोफोर। जुदि नोंथांमोना बेवहाय इन्टारेस्टेडब्ला बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। आरो लोगोसे जुदि नोंथांमोना डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव थानो गोसोब्ला नोंथांमोना नैबेयाव जुनियर एसिस्टेन्टआव खालामनो हागोन। 170 पस्ट दं बेयाव। आनरिजार्भआव दङ 42 दङ हौवाफोरा, हिन्जावफ्रा 18 दङ। अबिसि एमअबिसिआव 27 दं हौवाफोरा, हिन्जावफ्रा 11 दं। एससिआव दङ 6 दं हौवाफोरा, हिन्जावफ्रा 2 दं। जोंनि एसटिपिआव नायनो हागोन, नोंथांमोना एसटिपिआव खालामनो हागोन। एसटिपिआव मेलआ 11 दं, हिन्जावफ्रा 5 दं। इक'नमिक विक सार्भिसआव दङ हौवाफ्रा 31 आरो हिन्जावफ्रा 14 दं। जुदि नोंथांमोना इक'नमिक विक सार्भिस एरियानिब्ला नोंथांमोना बेवहायबो माने इलिजिबिलिटि जागोन आरो नोंथांमोना बेयावबो चान्स दं। आरो स्टेन'ग्राफाराव नायबानो जाबाय नोंथांमोना पस्टखौहाय बेवहाय अबिसि एमअबिसिआव दङ 3 दं हौवाफोरा, हिन्जावफ्रा 2 दं। एससिआव हौवाफ्रा 1 दं, हिन्जावफ्रा 0 दङ। एसटिएचआव दङ 2 दं हौवाफोरा, हिन्जावफ्रा 1 दं। एसटिपिआव दं लोगोफोर 3 दं। स्टेन'ग्राफाराव 3 दं हौवाफोरा लोगोफोर, हिन्जावफ्रा 2 दं। इक'नमिक विक सार्भिसआव लोगोफोर नैबेवहाय 3 दङ हौवाफोरा, हिन्जावफ्रा 2 दं। गासै टटेल पस्टआ बिनिया 19 दं लोगोफोर। जुदि नोंथांमोना कर्स लानाय दङब्ला नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। स' नोंथांमोना बेवहाय नायबानो जाबाय एलिजिबिलिटिखौ। बेवहाय फार्स्टआवनो इन्डियान जानांगोन नेसनेलिटिया आरो लोगोसे आसामनि रेसिडेन्ट जानांगोन। बेनि एजखौ नायबानो जाबाय नोंथांमोन। बेनि एजआ दङ बेवहाय, एजआ दङ 18 इयार्सनिफ्राय लानानै 38 सिम जानांगोन। आरो जुदि नोंथाङा एसटिब्ला 5 इयार्स बारा एप्लाइ खालामनांगोन। 5 इयार्स कनसिडारेसन दङ, गासै 43 सिम थांगोन लोगोफोर। जुदि नोंथाङा 43 जादोंब्लाबो नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर। 43 नि गाहायाव नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन। आरो नोंथांमोना मा मा क्वालिफिकेसन नांगोन नोंथांमोना नायबानो जाबाय। बेवहाय फार्स्टआवनो जुनियर एसिस्टेन्टआव ग्रेजुवेट जानांगोन, लोगोसे कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जानांगोन। नोंनि स्ट्रिमा जिखुनु जायाथों मानो, नाथाय ग्रेजुवेसन जानांगोन आरो कम्पिउटार डिप्ल'मा थानांगोन। स्टेन'ग्राफाराव लोगोफोर बेयावबो ग्रेजुवेसन नांगोन आरो आइटिआइनिफ्राय नोंथांमोना स्टेन'ग्राफि कर्स लानाय जानांगोन आरो नोंथांमोनखौ प्रेक्टिकेल टेस्ट लागोन। 80 वर्ड्स लिरनांगोन पार मिनिटआव नोंथांमोना 80 वर्ड्स लिरनांगोन आरो होमबासो माने प्रेक्टिकेल टेस्टआव क्वालिफाइड जागोन आरो फाइनाल सिलेक्सनाव। नोंथांमोना बेवहाय फट'खौ नायबानो जाबाय। फट'आ गुड क्वालिटि जानांगोन। नोंथांमोना जुदि मबाइलजों खेबलाबायनायबा बेवहाय एक्सेप्ट जानाय नङा होनना बुंदों नोंथांमोन। आरो बेनि फट' खेबनायखौ बुंदों जानुवारिनि उनाव खेबनाय जानांगोन होनना बुंदों। आरो नोंथांमोना बेवहाय किबिखौ 100 किबिल' होनो हागोन। जुदि नोंथांमोना 100 किबिनि बारा होयोब्ला बियो माने साबमिट जानाय नङा, एक्सेप्ट जानाय नङा आरो। फट'आबो बिदिनो नोंथांमोना रिजुलेसनखौ मिलायनानै लाबानो जाबाय। स' नोंथांमोना नैबेयाव नायबानो जाबाय, बियाव नायबानो जाबाय। नोंथांमोना नैबेयाव नुदों टार्म एक्सप्रेसन दङ। बेवहाय नोंथांमोना लेफ्ट टार्म होनानै पेपाराव स्केन खालामनानै माने बेखौ साबमिट खालामनांगोन आरो नोंथांमोन। आरो बिनि किबिया 100 किबि मेक्सिमाम जानांगोन। सिगनेसारखौबो नोंथांमोना पेपाराव होनानै स्केन खालामनानै डार्क ब्लु नङाबा ब्लु कालारजों लिरनानै साइन होनानै नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन आरो बिनि किबियाबो 100 किबि जानांगोन।
आं नोंथांमोननि बेवहाय सिलेक्शन प्रडिउसारखौ बुंना होखानि माबोरै माबोरै खालामगोन। फार्स्टआवनो नोंथांमोना बेवहाय रिटेन एग्जाम लिरनांगोन 50 मार्क्सनि आरो 50 मार्क्सआ प्रेक्टिकल टेस्ट थागोन जुनियर एसिस्टेन्टआव। आरो जुदि नोंथाङा स्टेनोग्राफार कर्स लानाय दङब्ला नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय। नोंथांमोननि एग्जामाबो 50 मार्क्सनि जागोन, नाथाय बेना 50आ एसे बारा दङ। फार्स्टआवनो रिटेन टेस्ट जागोन 50 मार्क्सनि आरो प्रेक्टिकल टेस्ट जागोन 50नि आरो स्टेनोग्राफि टेस्ट लानाय जागोन नोंथांमोनखौ 50 मार्क्स। नोंथांमोना बे प्रेक्टिकल टेस्टआव स्टेनोग्राफि टेस्टआव 80 वर्ड्स लिरनांगोन पार मिनिटआव नोंथांमोना, होमब्लासो माने क्वालिफाइड जागोन आरो नोंथांमोना। स' नोंथांमोना जुदि चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक खालाम, साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला मस्ट वेलकाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर। जाय नोंथांमोना आसाम पुलिसाव मावनो जोबोर गोसो दं नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दाबो। बिनि लास्ट डेटआ 15 जुनसिम थांबाय लोगोफोर, टेनसन लानाङा। नोंथांमोननो आङो वेबसाइटखौ लिंकखौ गाहायाव डिसक्रिपसनाव होना होगोन। बेवहाय थांनानै नोंथांमोना जुदि स्केनिं खालामखानाय डकुमेन्ट्सफोर दङब्ला मबाइलावबो एप्लाइ खालामनो हागोन, टेनसन लानाङा। मात्र रिजुलेसनखौल' नोंथांमोना मिलायना लानांगोन, होमबानो एप्लिकेसना साबमिट जागोन लोगोफोर। स' नोंथांमोननि गेजेराव बेखिनिखौ बुंनानै आं दिनै भिडिअखौ फोजोबबाय।